नायदो लोगोफोर 100 घन्टानि उनावहाय गासिबो रेडि खालामनानै लाजोब्बाय आरोना आङो नै लाव बिजौजों आलु भाजा ओमफ्राय थास'जों ना गोरान ओमफ्राय टमेट' ओमफ्राय नै लेबुआ फिसाखाय आङो टमेट' थाइनै होदेरनोसै मानो होनबा माबा माननायखौ गादबनो हायो ना हाया लेबुखौबो होगोन टमेट'खौबो होगोन आरोना नै लोगोफोर बेयावबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय देनोसै आरोना नै देनानै लानोसै। हेल' एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै संनायनि एसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय आरो भिडिअ सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर लाइक कमेन्ट हर ओमफ्राय नायलांबाय थादो आङो मा मा शेयार खालामो दिनै लोगोफोर अब्ला नायलांबाय थाबानो नायदो लोगोफोर आंना थावाबो दुंबाय आरोना ओरैजायबो ओरैजायबो थाव दुंबाय ओमफ्राय सामब्रामखौ हाना लाबाय नै आङो हरनानै लानोसै ओमफ्राय हाइजें बानलु सामब्राम गुफुरखौबो देनानै लाबाय ओमफ्राय नैखौ देनो दंबायो आरोना लोगोफोर थास'आव होगोनखौ ओमफ्राय नै हरनानै लानोसै आङो थास' ओंख्रिबाबो आङो थाव सेरो आरोना लोगोफोर थाव सेरनानै सङो सोरबा सोरबा थाव होलाया आयौ हरखाना लाखानोसै लोगोफोर आङो माबा लङासो थांलाय लांबाय गरसे ओरैजाय थास'खौ हरना लानोसै सामब्रामा जाबाय नायदो लोगोफोर ओरैबो होनोसै हालदै होबाय लोगोफोरनि ओरैजाय आं हालदै होला आरोना लोगोफोर मानो होनबा मैगं गोथां नालाय हालदै होआबाबो जायो आलुआबो दरसेल' होखादों आङो बिदिनो थाथोंसै नैखौ हरबावनोसै लोगोफोर आङो नै मस्लाखौबो बेखौबो हरखानोसै आरोना खनसेनो सामसजों हाया जागासिनो दै होना लानोसै लोगोफोर आङो नै दै गुदुं आरोना पानी गरम दे दिया मैंने टमेट' हाना लानोसै लोगोफोर आङो थास'आव होगोन एसे लोगोफोर नै आङो लेबुखौ बिदि दिहुननानै लाबाय आरोना एकदम रोसियानो गनाय नङा सेबबाबो नंखायनो आङो नै बिगुरखौ लेमनानै साबा गारजोबनानै गोखैखौल' दिहुननानै लाबाय आरोना ओमफ्राय नै बायदिफ्रा थांफाबा गोखा मोनो नालाय एसे खाले खाले मोनो ओंखायनो आङो बेफोरखौ दोनजोब्बाय आरोना लोगोफोर नै लेबुखौ गोखैखौल' दिहुननानै लाबाय ओमफ्राय टमेट'खौ होदेरनोसै ओमफ्राय दुन्दिया हाना लाखाबाय नायनोसै मादि जाखो ओइ बिराद लेब जाखाबाय आरोना लोगोफोर नै रुइबाय आरोना थास'आ ओमफ्राय आङो माबाखौ होना लानोसै गोखैखौ सागं होथ'वाखै सागं होगोन आङो टमेट'खौ हरनानै लाग्रोनोसै लेबुखौबो होबाय दसे गोदौ होबावनोसै ओमफ्राय सागं होनानैसै लोगोफोर लोगोफोर नायदो थास'खौ सागं होनानै लानोसै आङो नैजों
रुइबाय आरोना ना गोरानखौ हमसै आं नै मोजां जाखाबाय थास'आ लोगोफोर नायदो नै कालाराबो ना गोरानखौ हमसै दस बार जोबाबो सिखारला दिनै ओंख्रिया नोगोद गोथाव जाखानोसै लोगोफोर थास' ओंख्रि ओंख्रिबाथाय आरो बेदर फिसा जेबो नांलाया ना खना खनलासे साबजोबखायो दसे खोबना दोनसै आङो लोगोफोर नायनोसै आंना ओंख्रिया मादि जाखो बरिया गोथाव जाखासिगोन लोगोफोर रबबाय आरो नै सिङाव माबालायबाय दहाय खनसे एग्लुंना होखांबाय आङो ओमफ्राय दा खनसे दुन्दिया होनानै साखिनायसै आरोना लोगोफोर बिराद गोथाव जाखासिगोन संख्रि नायनोसै लोगोफोर संख्रि नायाखै आङो एसे ओरैनो आखायाव माबालायनो आरोना लोगोफोर जोबोद गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर बानलुआ ज्रोम जाखाथारदों गोखैयाबो नांबाय आरोना लोगोफोर दसे खोबहाबनानै खोमोनसै आरोना लोगोफोर जाबाय आंना हो गया मेरा सब्जी बहुत टेस्टी हुआ है देखो पक गया अब थोड़ी देर के बाद ऑफ कर देती हूँ मैं और इधर पोटैटो और मटर फ्राई देखो ये भी हो गया धनिया पत्ता डाल दिया मैंने फाइनल लुक हो गया ये भी लोगोफोर नै ओंखाम जानो रेडि जाबाय जाना लानोसै थास' ओंख्रिजों दे जादो दे जानो लाजोब्बाय लोगोफोर गासिबो जाना लाग्रोनोसै सानसुनि ओंखाम नायदो लोगोफोर जोङो सानसुनि ओंखाम जाखांग्रा जोङो डक्टरनाव फैबाय आरोना लोगोफोर बिजनियावनो जयमति फार्मासि आरोना लोगोफोर बेयाव डक्टर थायो नालाय डक्टरनो देखायखांबाय गगा मोननानै दङ गुजुनानै एकदम लोगोफोर बेखौनो लानानै फैब्रबबाय आं नै गेस होनांबाय आरोना लोगोफोर डक्टरा नायखांनानै गेस होनो थिनदों आधा घन्टाजों खनसे खनथाम होनथिदों आरोना होबाय नै फार्स्ट टाइम बोथोरा बिराद गुसुजों जाबजों एकदमबारे उन्दुनो हाया मोनायाव ओंखायनो थाब हामनायनि गेस होनो थिनबाय आरोना डक्टरा लोगोफोर मोनफैबाय आरोना नै मेडिसिना नै लोगोफोर बेनो ओमफ्राय फिसाला गेदेरा पानिपुरि नांगौनो पानिपुरि लानानै फैखाबाय आं एसे नै गेलेहैनोसो नागिरबावबाय आरो डाक्टार पुरा 2 घन्टा थानांबाय आरोना लोगोफोर फार्मासियाव डाक्टारजों नायजाखांनानै गेसखौनो आधा घन्टानि उनाव खनथाम होनांबाय ओमफ्राय मेडिसिन हरनायखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर आंहाबो फिसालाजों मोननै गबफाबाय आरोना पानिपुरि होनबाथाय जानो लुगैखायो नालाय लोगोफोर एसेल' लाबोखादोंमोन 30 थाखानिल' दासान्दि न'आवबो बानायनानै जाथ'वाखै नालाय ओंखायनो लुगैबाय बाय बाय लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर होमबा बाय